हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि एएस बिजावजालि चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो चेलेन्ज भिडिअ लाबोदों। मेगि दङ, पुरि, मैनामुखि आरो सा। जाय जाजोबनो हाया बिनो पानिशमेन्ट मोनगोन। पानिशमेन्टआनो जाहैबाय मैदा पाउडार आरो थाव फोननांगोन आरोना लोगोफोर। आरो जुदि हालदैखौ बावबाय, हालदै दङ आरो बिदिब्ला जोङो जागायजेननोसै भिडिअखौ। नायलांबाय थादो लोगोफोर बयबो। नै लोगोफोर, इयो मेगि, ओमफ्राय इयो सबजि, पुरि, ओमफ्राय इयो मैनामुथिनो नालेंखरजों सावनाय। बेखिबो एखेयानो, सा दङ नै। मेगिखौ एवदो जों, फ्राय एवना लादों। स्टार्टिं जानोसै। आं मेगि आं जागोन। साखौ लोंग्रोगोन। आं मेगि जाग्रोगोन। साहा गुसुआवथ' आं लोंनो हाया साहाखौ। जेसेनो मेगिया गोथावथार जादों जोंना। केमेरायाव नायनानै आंनि बायदि मोनदोंमोन आं साहाखौ। मा फिल्म इयो? मिथिया। सलाबायनांगौ खोमा। मैयानिफ्राय रोंदो इयो। कमेडि। जाबाय दे, हागोन हाला? नों हालाबा आं इखो जाला। नों जेनबाय। आंबो पुरिखौ जाजोबनो गोसो गैला। ओमफ्राय मेगिखौबो जाजोब्बाय, इबो मेगिखौ जाजोब्बाय, मैनामुखिखौबो जाजोब्बाय जोङो। पुरिया सानैनाबो थाबाय एसे। ओमफ्राय दा पानिशमेन्टआ समान जासिगोन आरो जोंनिया। मोनथाम
मोनथामनिबो लाखादोंमोन ना साजो मैनामुथिखौ जों जानाय सानैबो थावखौबो जाजोब्बाय नैबे थावखौबो फोननांसिगोन मोखाङाव एखेबारे इनि उनाव हालदि दङ ओमफ्राय नै बिजों दङ हालदि इनिफ्राय मैदा दङ बेखौबो फोननानै लानांसिगोन आरो जोङो पालिसमेन्टखौ बारा गोरा गोराखौ लायासै जोङो एकदमबारे सर'खौनो लाबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना माबायदि भिडिअ नायनानै मोजां मोनो जोंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माबायदि आरो मा चेलेन्ज लाबोनांगौ बेखौ नोंसोरो खोन्थाहर जोंबो गोदानसो नालाय जोंनाबो जों बारा रोंस्लाबजोबा जोङो माखौ लाबोबाथाय मा मोजां जागोन बेखायनो नोंथांमोना बुंहरबानो जाबाय आरो कमेन्ट खालामनानै जोंनि भिडिअखौ मा बानायनांगौ माबायदिहाय खालामनांगौ बेफोरखौ नोंबो बुंना होदो एसे नोंथांमोना जों सानैनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनो जोंनो कमेन्टआव खोन्थाहर जों सानैजों माबायदि भिडिअ लाबोनांगौ माबोरै खालामबा मा जागोन गासिखौबो खोन्थाहरबानो जाबाय जों गोदानखाय बारा रोंबाङाखै रायलायनोबो बारा रोंबाङा जायो लाजियो आरो जों दायो जाखांबाय लोगोफोर दानिया पालिसमेन्टनि बारिलाय नायलांदो नोंथांमोना माने जों सानैबो पुरिखौ जानो हायिखाय गावल' हारसिं माबालानो आंखौबो पुरिखौ इबो जाजोबनो हायासै आंबो जाजोबनो हायासै मैनामुखि आरो मिगिखौ जों सानैबो जाजोबनो हादों इनिफ्राय दा पालिसमेन्टआ जोंनिया पुरिखौ सानैबो दोनबाय नालाय समान समान जासिगोन पुरि जानाय माने पालिसमेन्टआ जोंनिया एखेबारे समान समान जासिगोन आरो आं एसे बुरजा जादो थेवबाबो एखेसो पुरिया थादों नालाय एखे जासिगोन पालिसमेन्टआ बिदिब्ला नायलांदो जोंनि पालिसमेन्ट होनायखौ आरो मा पालिसमेन्ट होनांगौ देग्लायो चेलेन्ज भिडिअआव जाय जेनो बेखौ मा साजा होनांगोन नोंथांमोना खोन्थाहर दे नोंथांमोना जि बुङो बेखौनो खालामगोन आं जेब्लायबो आङो देरहानो नाजागोन बेखौ फेजेननो नाजागोन फार्स्ट इयो जेननाय लानो बायो आरोना सोरथो पालिसमेन्टखौ एसे सहैनो लानो आंबोथ' देरहानो जुजिखानांगोन ना दाना नै फोननोसै जोंहा नानिया उन्दुदोंमोन ओमफ्राय उन्दुनानै दा सारि मोनबाय बिफायासो लादो गाबहां जाबाय दं नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे नानिनि गाबनायखौ खोनानानै सोरखौ आंखौ दे गोफोर जागायबाय सोलांगोनहाय लिपस्टिकआ दांलाबावबायसो थावखौ एखेबारे जोंख्लाबलायनाय तेलगि होनोसै फोनाबा पालिसमेन्ट लानायनि नामल'बो जागोन ना बेखायनो एखेबारे फोननानै होजोब आजा साफासिन नुबाय खोमा एग्लाय फैबाय हालदैनि बारि नायदो भिडिअआव मोजांसिन नुबावदों दे मानसिखौ हालदै फोननानै आरो साबसिनसो नुदों माबायदि नुदों लोगोफोर ने इसोर आंखौथ' खालामखांबायानो नोंथांमोना आंखौ माबायदि नुदों बुंहरलाय दानिया आरो नोंथांमोना जोंनि सानैजों भिडिअ बानायनायखौ माबायदि नुयो जोंनि अनलायनायखौ माबायदि मोनो खोन्थाहरबानो जाबाय नानिया गिगोनहाय लाबोनाङा गिया दे फोनदो एग्लाय आंनि दानिया बिथांनि बारि गिबायसो आङो बियो आंखौ एखेबारे गावनिख्रुइ बांसिन फोनजानो जाबाय दे बारा बुरजा हो आं नोंखौ अनबाय आं बिब' हिसाबै एखेबारे लोगोफोर आं बिराद साफाहै फोनदोंमोन गावखौ आंखौ नायनाय माबायदि फोनजोबना होखो हालदैखौ आं गावनिखौ नाय आरो आंनिखौ नाय आं बेसे मोजां फोनदों आंनाव मैदाया बांसिन इनियाव मैदा गैयिलाय आङो बेखौ
हेपि हलि जोंनिया हलि जाबायानो जोंना होनलाय बे बुंलायदो आरो माबा मोनसेसो बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबसिगोन उननि भिडिअ'खौ माबायदिहाय टाइपै लाबोनांगौ खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना बिदिब्ला दे नोंखौ मोखाङा बोरैबा मा होनदों मबाइलाव मोजां दं रियालाव बोरैबा नुथारदों बेसे फनखौसो नायथारबाय नालाय गावखौ एसे मोजां फुनदों आङो आंनि एकदमबारे बारा जाबाय आरो मेंख्लब जाजोब्बाय नै मोखाङाथ' नायथ'जाला मोजां माबायदि नुदों लोगोफोर आंखौ मेंख्लं खालामना माबायदि नुदों होननानै सोंबाय दं इयो गन्थंआनो किंकंनिसो बेसेबा आंना मार गेदेरैनो एसे एखेयानो मालाय आंना गिदिर बिजौ गैया आंनिया दे लोगोफोर भिडिअ'आ बेखिनियानोमोन जोङो नानि आरो बाबु थानायनि थाखाय भिडिअ'खौ थाब लाबोनो हायाबो जानो हानाय बिदिनो मालाबा सानसे मालाबा साननैनि उनाव होगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय बाय बाय लोगोफोर